गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। ससियेल मिडियायाव फेसबुकआव नोंथांमोना नुदोंना सासे हिनजाव मानसिखौ खानाय सिनना होदों सिथ्लायाव फज'नानै, बेनिफ्राय बेनि गथ'आ गाबै गाबै हा खुबैदों। बेनि काहानिखौ आं जेबो मिथिया। सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायफ्लाङोब्ला बेनि काहानिखौ प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बेनिफ्राय दाखालि बावै सासे बर' हिनजावा सासे बांगालजों खारदों, बेखौबो फेसबुकआव भिडिअ खालामनानै हगारजोबनानै होदों। दिनै बे मोननै भिडिअखौ लानानै आङो गोबां बाथ्रा बुंगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। सैथोखौ बुंगोन, सैथोखौ बुङोब्ला मानसिफ्रा गोबां गाज्रि मोनो, थेवब्लाबो सानफ्रोमबो बुंगोन। दिनै भगबाना जों मानसिनो, साफ्रोमबो मानसिनोनो, मोजां मानसिनोबो मायबा मोनसे नङा मायबा मोनसे गाज्रि गुन हरदों। आरो सासे मानसि मेगन नुवा खाना खुजा, बिनोबो भगबाना थांना थानो थाखाय मायबा नङा मायबा मोनसे मोजां गियान हरदों। नोंथांमोना बे बाथ्राखौ मानियोना, फोथायोना? दिनै सासे खाना खुजायाबो सल' बानायनो रोंगौ, बेनिफ्राय गिटार दामनो रोंगौ। भगबाना मोजां गुन हरदों। बेनिफ्राय जों मोजां, जों दिनै मेगन नुयो, आखाइ आथिं दंजोबो, जों गिटारबो दामनो रोङा, सल'बो लिरनो रोङा, बानायनोबो रोङा। थिग बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव जोङो एगजाम्पल होननानै बुंनो हायो। सोरबाया मोजां खामानि मावो, नाथाय बेनोबो गोबां थगायनाय बाथ्रा बुङो, थेवब्लाबो लाजिया। बेफोरबायदिबो मानसि दङ। जोंनो साफ्रोमबो मानसिनो मोनफा मोनफा गाज्रि गुन हरदों। दिनै जोङो गाज्रि गुनखौ नुयैखायसो नुनायमोनब्ला, जों साफ्रोमबो मानसिनि गाज्रि गुनखौ नुयैखायसो नुनायमोनब्ला मा जागौमोन? दिनै दुनियायाव बेसेबा गाज्रि गाज्रि खामानि सोलिगासिनो दङ सिंजों, नाथाय बेफोरखौ रावबो नुवाखै। आं मोनसे एगजाम्पल होननानै बाथ्रा बुंनि। दाखालि बावै जोंनि गेजेराव सासे गिदिर मानसिमोन, सासे फौजिनि हिनजावजोमोन, लामायाव थांनानै बुजाहैदो, फेसबुकआव भिडिअखौ हगारनो हादों। बेनिफ्राय बे गिदिर मानसिनिमोन नालाय भिडिअआ सानसेनो अफ जाजोब्बाय, बन्द, रावबो शेयार खालामनो हायासै। फेसबुक पेजाव होदोंमोन, नाथाय गासैबो डिलिट जाजोबदों। दिनै मायबा मोनसे जाथाय जादों गामि एरियायाव, गोरिब मानसि, दिनै खानाय सिननानै होदों, फेसबुकआव डाइरेक्ट भिडिअ खालामनानै हगारना होदों। बेनिफ्राय सोरबा हाबा जानानै हौवा हिनजाव नांलाय खमलाय जानानै फाथैलाय बिसिनो गोनां जादों, बेखौबो दिनैनि दिनाव फेसबुकआव हगारनो हायो। दिनै गिदिर गिदिर मानसिनि सिङाव एसेबां गिदिर गिदिर काहानि जादों, केस जादों सोरबा सोरनियाबा, नाथाय फेसबुकआव फैयोब्ला सानसेनो बन्द जाजोबो। नाथाय गोरिब मानसिनिया मा? भाइरेल, शेयार, दिनै बेसेबा हाजार शेयार जाबाय बे सासे हिनजावखौ खानाय सिननानै हगारना होनाया फेसबुकआव। दिनै नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों? माबायदि मोनदों? बेनि काहानिया मा? आंथ' जोबोद दुखु मोनदों। नंगौ, माबा मोनसे जाबाय, नाथाय बेखौ फेसबुकआव डाइरेक्ट हगारनानै होयो। आरोबाव दाखालि बावैनि मोनसे काहानि, सासे सिख्लाया बांगाल हौवाजों खारदों, बांगाल हौवानि न'आबो जेबो गैया। दिनै बे सिख्लायासो मिथिगौ मानि थाखाय बांगाल हौवाजों खारनो गोनां जादों। बेनिफ्राय बांगाल हौवानिफ्राय बे सिख्लाखौ लाबोफिनबाय, बांगाल हौवाजोंबो गैला। दा बेखौ सोर हाबा खालामगोन? बर'आ। बेखौबो मा? फेसबुकआव भिडिअ बानायनानै हगारजोबनानै होबाय, गासैबो सिनायजोब्बाय। दा बे सिख्लानि लाइफआ मा जागोन? नंगौ, जोङो हारि हिसाबै जोङो बादा होनांगौ, बेफोरबायदि जानाङा मानाङा बादा होनांगौ। नाथाय जोङो मोनफ्रोमबो भिडिअखौनो फेसबुकआव होयोब्ला बेनि लाइफआ मा जागोन? ना बेयो बांगाल हौवाजों, ना बेयो बर' हौवाजों। दा बिनि संसारा मा जागोन? बुं, नोंथांमोनानो बुं, एसेबां दुखु। आं बेनिखायनो दहाय बुंबाय, जों साफ्रोमबो मानसिनो मोनफा मोनफा हाजार मोजां मोजां बाथ्रा बुङा मानो, हाजार खामानि मावनानै देखायाबानो, साफ्रोमबो मानसिनियाव मायबा नङा मायबा मोनसे गाज्रि गुन दङ, जों नुयैखायसो। दिनै मेगन सिगाङावनो नुयो हिंसा। एगजाम्पल होननानै आं बाथ्रा बुंनि, आं दिनै साख्रि मावो,
आं मासाव 1.5 लाख दरमा मोनो 2 लाख दरमा मोनो आंनि खाथियाव सोरबा 10,000नि मावनानै दोङो नाथाय आं बेखौ साख्रि मोनजानो बायो बेफोरबायदिबो जों मेगन सिगाङाव नुयो आंनि साखाथियाव थानाय आंनि लोगोखौ आङो मा साख्रि मोनजानो बायो मानो होनोब्ला आं बुरजा बुरजा फैसा दांनानै मोनदो गाबोन बेयो साख्रि मोनोब्ला बेबो खम बुरजा बुरजा फैसा दांनो मोनगोन गारि बायगोन न' लुगोन खम दादागिरि जागोन बेफोरबायदि साननानैबो जोंनि गेजेराव जोङो हिंसा खालामो मोनसे मोनसे गुन नंगौ बे साननांगौसोमोन आं दिनै 1.5 लाख थाखा दांनानै मोनो दिनै बेबो साख्रि मोनोब्ला बेबो मोजां मानसि जागोन नाथाय सासे गोरों मानसिनियावबो मा सासे गियानि मानसिनियावबो सासे थाखा फैसा दांनो मोननाय मानसिनियावबो मा जायो हिंसा साननाय थायो बे साख्रि मोनाबा हामगोनलै ओरैनो थाथों बिराद दादायो मोनफा मोनफा गुन दङ साफ्रोमबो मानसिनियावनो आं ओरैबायदि दुखु मोनदों बे हिनजावनि भिडिअखौ नुनानै बेनि काहानिया मा प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर मानो बेफोरबायदि गामि ओनसोलाव आरो जों गोरिब मानसिनिया बेफोरबायदि भिडिअ भाइरेल जानांगौब्ला बे भिडिअआ ओरैबायदि शेयार जागोन गासैबो मिथिखागौ गिदिर मानसिनि माबा मोनसे जानांगौब्ला बे भिडिअआ मालाबाबो शेयार जानो हाया बेखौ गिनानै अफ खालामजोबगोन नाथाय गोरिब मानसि नों आं गामि ओनसोलाव जोंफोरबायदिनिया माबा मोनसे जानांगौब्ला बे भिडिअआ गासैबो मानसियानो रानलायजोबगोन शेयार खालामजोबगोन दाख्लैनो मेगन सिगाङाव नुदों आं मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन लगे लगे गिजोबनानै फेसबुक पेज मानि गिजोबदों बन्द खालामजोबनानै दोनदों गिनानै नुदोंना काहानि थायो जेरावबो काहानि दं साफ्रोमबो मानसिनियावबो दिनै सिखाव गैया होननानै रावबो बुंनो हाया फैसा थाखानि सिखाव नङा बायदिसिना रोखोमनि सिखावबो जानो हायो साफ्रोमबो मानसियानो मोजां नंजोबा जोङो थाखा फैसा थाबाल' थाखा फैसा गोनांखौल' बेफोरखौल' मान सनमान होबा जानाय नङा गैयिखौबो जों नायनांगोन गैयिखौबो जों बुजिनांगोन गैयिनियाव माबायदि दुखु दाहा जायो माबायदि प्रब्लेम जायो गैयि मानसिनियाव जों बेखौबो नायनांगोन जों गैयिखौबो बुजिनानै जोङो गासैबो भिडिअखौ बानायालासिनो जोङो हगारनानै होनाङा नायनांगोन जों बेखौबो बुजायनांगोन दिनै जोङो मोनफ्रोमबो बिथिङावनो भिडिअ बानाय हगारना होयोब्ला बेसेबां दुखुनांथाव हायोब्ला गासैनिखौबो भिडिअ बानाय आरो हगारजोबना हो फेसबुकआव जों बेखौबो हाया गोरिबनिखौल' हायो जोङो प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर बे हिनजावनि काहानिया मानि थाखाय बेफोरबायदि खानाय सिननानै हगारना होदो बेनि गथ'फोरखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनदों अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द